नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोगोन लोगोफोर नोंथांमोननि अननायाव आं भिडिअ लाबाय थागोन बिदिनो गोजोन्थों भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दायो बियो सोरगोफुरिनि बे दै बोहैलांनाय आरोना बे माने हाजो साहानिफ्राय फैनाय आरो बे सोनाब बे खोला लाइनथिं थांनाय आरोना बे हाजो बे हाजोआ मेन बेयो साहानि खरथारानि न' दं दे खिन्थु बे दै बोहैबोनाय आरोना बेयो बेथिं मोनसे बोहैलांनाय दङ बेथिंबो हाजो दंखायो नै हाजोआ बेथिंबो हाजो दं बे हाग्रा बंग्रा बायदिसिना मालायना आरोना खिन्थु बे दैमा बोहैनाय आरोना बिथिंजों जों थांबाय थासिगोन बे हाजो मोनसे थांगोन जोङो बैथिं हाजो दङ बे हाजोआव थागोन मोनसिगोन माने हाजोखौ एनै बारा गोजान गैला थांबाय थाबानो मोनगोन थांबाय थाबानो मोनो स' नै बेनो हाजोआ नोंथांमोना नायलांबाय था बे जायगायाव फैबाथाय माने थांनो बालायगोन आरोना ओरैबायदि जरना माने जायगालै खिन्थु वान्डारफुल माखासेफ्रा मोनहैजोब्बाय दे खिन्थु आंहासो थालांबाय नै दै बोहैबोनाया बियो बिराद गोथौ गोथौलै दैफ्राबो मासे दाहारलै मानसिफ्रा मोनहैथारबाय बक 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 very beautiful खिन्थु सिनारि मा नायनोलै स' दायो न'आव थांफिननो ओंखारबाय लोगोफोर नै थाबायगासिनो दै बारफिननांगौलै बाला बिरादनो खस्थ'थार जाबावगोन दे फैनांगौ लस जाबाय जेबो मोनजाथारा बेकार ओरैनो थांगासिनो मोनथारसिगोन आरोना बै बेयाव दोनदों गारिखौ बै नुहुरनायाव बारनांगौब्रा हाजोआरि लाब मा बुंगोन आरो हाजोखौथ' हाजोसै हाजोआ हाजो बायदि जानानै थाबाय थासिगोन जों फैजासिम मा बुंबावनो आरो उपाय गैया बेबायदि कन्डिसनाव थागोन आरो हाजोआ बै नुहुरनाया थिं नुहुरनायखौनो